खुलुमबाय, आंनि मुङा दिपेन मुन्दा। आंना बिमानि मुङा बानि मुन्दा आरो बिफानि मुङा बिरसा मुन्दा। आंनि गामिनि मुङा मायंपारा आरो आङो सालबारि हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन। ओमफ्राय सेकेन्ड डिभिसन लानानै गांसे साबजेक्टआव लेटार मारिदोंमोन। आङो बर' बिजोंजों फरायनानै सालबारि हायार सेकेन्डारियाव सेकेन्ड डिभिसन लाखिदों आरो आं गांसे लेटारबो मोनदों। आङो दायो बर' बिजोंजोंनो सालबारि हायार सेकेन्डारियाव फरायगोन फार्स्टआव आरो आं बर' बिजोंजों फरायना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं इयुनजोंबो बर' बिजोंजोंनो फरायलांगोन। आंनि नामा बानि मुन्दा, फिसालाया जाबाय दिपेन मुन्दा। दा गथ'आ टिउसन होनो हायासै, हायाखैबाबो थारमाने दा गावनि गोसोजोंनो खर'खौ माथा लाखिनानै दा सेकेन्डआव बियो। बर'जों फरायनानै। औ, बर'जों फरायनानै दा मेट्रिकखौ पास खालामदों। Second division. ओं, आंनि फिसालाया दा बर'जों फरायनानै सेकेन्ड डिभिसनाव पास बा मेट्रिक पास खालामदों। आंनि फिसाला आङो गोजोननाय मोनदों। थाखा फैसा थानायबा बोरखौ होनो हागौमोन आङो। गथ'खौ फरायहोनो हाबावगौमोन। ओं, गथ'खौ फरायनो होनो हागौमोन। दा आङो बिदि गोरिब मानसि नालाय, आं दा थाखा फैसा बोलो हायिनि थाखाय गथ'खौ आङो एसे गोसो होनानै फरायनो होनो हायासै आङो। गबरन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों फंबाय दिपेन मुन्दा, दिपेन मुन्दा फंबायखौ जोङो बरायफैदों। बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद गोजोनथाव माने खौरां लाबोनानै होफैदों। मानो होनना बुङोबा, बिथाङा बर' बिजोंजों फरायनाय सासे गुबुन हारिनि सुबुं जानानैबाबो बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै गांसे लेटार लानानै बिथाङा सेकेन्ड डिभिसन बा नैथि थाखोआव उथ्रिसारनो, मेट्रिक आनजादखौ नैथि थाखोआव बिथाङा उथ्रिसारनो हादों। बेनिखायनो गबरधन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांनि फंबायनिसिम आरो बिथांनि बिमा बिफानिसिम गोजोन हामलायनायखौ जोङो बावहरदों। इयुन समाव फंबाया आरोबाव साबसिन हामसिन बर' बिजोंजोंनो कलेजाव बर' बिजोंजोंनो एमआइएलखौ बिथाङा लागोन, लाना फरायगोन होननानै बुंदों। आरो इयुन समाव फंबाया जाहाथे बर' बिजोंजों फरायलांबाय थानानै जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे गोजोनथावना खौरां लाबोनानै फैयो, जों मिजिंथिबाय। इयुन समाव फंबाया जेसे हायो बर'जोंनो फरायलांबाय थांगोन होननानै बुंदों। बेनिखायनो थिग फंबाया जेरै फरायदों, बेबायदिनो जोंनि बर' सुबुंफोराबो बर' बिजोंजों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौ सार्थआव बेबायदि बर' बिजोंजों फरायनानै फरायलांबाय थायोबा अन्त'थ' जोंनि बर' बिजोङा थांनानै थागोन आरो गोजौ मोनसे प्लेटफर्मसिम माने सिगांलांगोन आं सानो। बेनिखायनो जोबथारनायाव फंबाय दिपेन मुन्दा बिथांनि न'खर आरो बिथां फंबायनिसिम इयुन गोजोनखौ हास्थायनानै इयुन समाव फंबाया जाहाथे मोजां देहा लानानै मोजाङै मोजां सासे राफोद फरायसा जानो हायो, बेखौ मिजिंथिबाय दख'रा आफादनिफ्राय।